टिआर गोजोन गोरोबथानि माखासे माने जिखिनि दफाफोर दंमोन बे दफाफोर मावफुंजानायनि जिखिनि लिस्ट दङ बे लिस्टखौ रायजो राजाफोरनि मिथिनायनि थाखाय जोङो स्पष्टयै फोरमायनानै होनो नागिरदों। खारन दाख्लैबावै 30 नभेम्बराव भारत सरकारनि जइन्ट मनिटरिं कमिटिनि बेयाव सावरायनाय जादोंमोन आरो बे सावरायनायाव आथिखालाव जि मोनसे पार्लियामेन्ट विन्टार सेसन सोलिबाय थादों बे पार्लियामेन्टआवबो बर' गोजोन गोरोबथानि इमप्लिमेन्टेशननि थाखाय खामानि मावनांगौ बे बाथ्राखौ जोङो नारसिननाय जादों आरो जिखिनिया इमप्लिमेन्ट जाबाय बिनि मोनसे लिस्ट तयार खालामनानै माइनुट्स आकारै जोंनो साबमिट खालामनो थाखाय जोङो भारत सरकारखौ बुंनानै फैनाय जादों, आसाम सरकारखौ जोङो बुंनाय जादों। दा बिनि बेलायाव 4.2 जि रेजिस्ट्रेशन डिपार्टमेन्ट दङमोन बे मनिटरिंनि थाखाय बिनि नटिफिकेशना अलरेडि राज्यपालनिफ्राय ओंखारबाय। 4.5 आव DCRA-SP को पार्शियली DCRA-SP आ लॉ एंड ऑर्डर आरो जि सिविल एडमिनिस्ट्रेशन बियो स्टेटनि कंट्रोलाव थायो जायखौ BETC एकर्डनि समावबो बियो स्टेट साबजेक्ट होननानै बेखौ दोननाय जादोंमोन। नाथाय बयनिबो सानखांलायनायनि गेजेरजों DCRA-SP को पार्शियली BTC आबो जाहाथे कंट्रोल खालामनो हायो, खामानियाव बाहायनो हायो आरो बेयाव जायफोर DCRA-SP फैगोन जोंनि ओनसोलनि बर' हारिनि बा गुबुन गुबुन माहारिफोरनि बेयाव रायजो जानाय बे सेन्टिमेन्ट आरो इमोशनखौ बुजियो। बेखायनो जायखौ हरगोन बिनि ट्रान्सफार आरो पोस्टिंनि बेलायाव काउन्सिलखौ जाहाथे मिनिमाम लेभेलावबाबो सोंनानै खालामो बे अथरिटिखौ नैबे एकर्डआव होनाय जादों। दा बिनि अनगायैबो 4.6 आव DC खौ बायदिसिना नेचारेल केलामिटिनि समाव, ल एंड अर्डर सिचुएशननि समाव बा डिजास्टारनि समाव बा फ्लाड एंड हेबकनि समाव बारहुंखा सारन्थाइ गावनाय बा ड्रट आरो माने फ्लाडनि समाव बे माखासे रिपर्टिंनि जि मोनसे दायित्व बे दायित्वखौ DC खौ काउन्सिला माने बाहायनो हानाय बा बिथांमोनखौ थिननो हानायनि मोनसे अथरिटिखौ बे एकर्डआव माने नटिफिकेशननि गेजेरजों होनाय जाबाय। 5.1 आव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BTR 6 शेड्यूलनि बायजोआव थानाय बर'फोरनि एक्सक्लुसिव पलिटिकल, सशियेल, इकोनॉमिकल आरो लैंड राइटनि अधिकारखौ लानानै जि मोनसे काउन्सिल बे सेटेलाइट काउन्सिलनि जे इंटरिम काउन्सिलखौ दाफुंनानै होबाय। नाथाय बेयाव भिलेज नटिफिकेशन, समस्ति दानाय, इलेक्शन खुंनाय आरो फान्ड माने बारायनायनि जिखिनि खामानि दङमोन बे खामानिखौ दासिमबो माने मावफुंजोबाखै आरो बिनि थाखाय जोङो CM लेभेल आरो रनस्पेगुनि लेभेलाव जों गोबां खेब बेखौ सावरायनाय जाबाय आरो मोननैसो काउन्सिला बेखौ बादा होनानै दोनदों। दा बिनि लेभेलाव मोनसे मेकानिजम तयार खालामनायनि खामानिया सोलिगासिनो। 5.3 फरेस्ट राइट एक्ट शोणितपुर बिश्वनाथाव प्राय 5,000नि परियालनो हा होनाय जाबाय, नाथाय दाबो 19,000 परियाला हा मोननांगौ दङ कमिउनिटि लेभेलाव, इन्डिभिजुअल लेभेलाव। BTR आव 9,000सो परियाला हा मोननांगौ दङ होननानै बुंदों। जोङो फरेस्ट आरो रेभिनिउनि EM बिथांखौ जोङो खावलायदों, प्रिन्सिपाल सेक्रेटारि खावलायदों जे इमिडिएटलि जों दाबि दैखांदों दाख्लैबाबो सावरायनायाव जे बिथांमोना जाहाथे होयो। कार्बि आंलंआव सेलाबर रिजार्भ फरेस्टआव लैंड राइट फरेस्ट एक्टनि गेजेरजों लैंड एन्टाइटेलमेन्ट मोनाखै, बिनि सार्भे मेपिंआ सोलिगासिनो। बे जायोबा तुलेराम रंहा बिनि दायित्वखौ बहन खालामनानै होनांगोन। फारसेथिं हजाय जिल्लायाव हा होनायनि खामानिया दिनै सोलिगासिनो दङ। दा बेखायनो बे खामानिखौ जोङो मोजाङै मावफुंनांगोन। 6.3 आव दङमोन बर' लेंगुवेजखौ आसामनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज फोसावनांगौ। 2003 नि एकर्डआव 8 शेड्यूलाव जोङो जायगा मोनबाय 2004नि अर्डार बायदियै। दा 2020 नि एकर्डनि गेजेरजों बर' रावा जि 8 शेड्यूल स्टेटास मोननाय आसामाव बियो एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज होल अफ द स्टेट, नट इन सिंगल सब डिविजन बा डिस्ट्रिक्ट, होल अफ द स्टेट गासै आसामावनो जों बिनि मर्यादाखौ मोनबाय। 6.3 आव दङमोन स्कुल प्रभिन्सियलाइजेशन, RCJनि कमिटि दङ। बिनि गासै तथ्य डाटा रिपर्ट लानाय जाबाय, बोसोरब्रै जानोसै मानो दाबो प्रभिन्सियलाइजेशन जायाखै बेखौ लानानै स्टेट गभर्नमेन्टखौ जों जवाबदिहि खालामदों। काउन्सिल सरकारखौबो जों नारसिनदों। 10टा कलेज प्रभिन्सियलाइजेशननि बाथ्रा दङमोन, दा बियो माने आन्डार इमप्लिमेन्टेशन बियो माने इमप्लिमेन्टेशन खालाम जानायनि मोनसे प्रसेसआव दङ होननानै जोंनो फोरमायदों। किन्तु जों खावलायदों जे भेरि सुन बे जोबोद गोख्रैनो कलेज प्रभिन्सियलाइजेशन आरो स्कुल प्रभिन्सियलाइजेशननि खामानिया जानांगौ। 6.3 आव दङमोन डाइरेक्टर अफ बड' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज, स्टेटआव बेखौ गायसननाय जाबाय आरो बिनि गेजेरजों सारा आसाम नाङै BTR आरो कार्बि आंलंखौ बाद होनानै आसामाव जेसेबां
बर' मिडियामनि सरकारि स्कुल भेन्सार स्कुल दङ गासिबो बे डाइरेक्टर अफ बड' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजाव दा खामानिया सोलिगासिनो दङ 6.5 आव जोंहा बड'फा सेन्टार अफ एक्सेलेन्स जि मोनसे कालचारेल सेन्टार दङमोन माने दतमायाव बिनि थाखाय माने 55 crore जोंनि मिथिनायाव एमाउन्टआ बांनोबो हागौ खमायनोबो हागौ बा मोनसे जिखिनि एस्टिमेटआव नांगौ बियो बे हिसाबै जागोन किन्तु जोंनि लुबैनाया जाबाय बेखौ गायसननांगौ दा बेखौ गायसननायनि थाखाय कालचार डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डिया खामानि मावगासिनो बेखौ जोंनो फोरमायदों 7.1 7.2 2019 नि आसाम लेन्ड पलिसि बायदियै बा बेलेन्ड ब्लकनि पलिसि बायदियै बिनि प्रटेक्शनखौ आसामाव थानाय बर'फोरनि ट्राइबेलफोरनि लेन्ड राइटखौ एनसियर खालामनांगोन 8.1 आव वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्ट दङमोन बे डिपार्टमेन्टखौ दानाय जाबाय 8.2 आव डिआइजि थिसननांगौमोन बेखौ थिसननाय जाबाय 8.3 आव एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज गायसननायनि खोथा दंमोन बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बेखौ गायसननानै होनाय जाबाय 8.4 आव एक्स ग्रेसिया मार्टियार परियालनि 2000 3000 4000 जि एनडिबि मुभमेन्टनि मार्टियार दङमोन 201 नो खेबसे होबाय 25 परियालनो माने फार्स्ट पेजआव होनाय जादों दा जोंनो बिथांमोना रिपर्ट होनाय बायदिब्ला 337 आ मोनबावगोन एनादार 59 आ मोनगोन गासै 650 सोनि मोनसे एमाउन्ट दिनैसिम एक्स ग्रेसिया मोननायनि लामायाव जायफोरा दिनै मोनाखै बिथांमोननि एमाउन्टआ गोख्रैनो ट्रान्सफार जागोन होननानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिआरनि बिथाङा जोंनो फोरमायदों 9.2 आव दङमोन रिहेबिलिटेसननि बाथ्रा 4203 एनडिबि एक्स केडारा रिहेबिलिटेसन मोनबाय 667 जोंनो जि तथ्य होदों दा बे 667 नि जि मोनसे एमाउन्ट आरो बे जि मोनसे भेरिफिकेसन बियो क्लियार जानानै दङ बिथांमोना मोनगोन 4870 जना टटेलि एक्स ग्रेसिया माने रिहेबिलिटेसन मोननायनि लामाया माने दा क्लियार जानानै दङ एनादार 600 आ मोनबानो बेखिनिया जोबसिगोन 9.3 नि गेजेरजों रिहेबिलिटेसन जि मोनसे बेबस्था दंमोन बेयाव फिन रोदोमखां दानानै बायदिसिना बेयाव कोअपारेटिभ ससाइटिनि खामानिखौ दिनै गभर्नमेन्टआ मावगासिनो दङ 9.4 नि गेजेरजों जि केस उइड्रल दंमोन 263 नन हाइनियास केसखौ उइड्र खालामबाय 200टासो हाइनियास केस बेखौ रेडि खालामनानै दोनदों जेफोर क्रिटिकेल केस दङमोन बेबायदि होननानै जोंनो फोरमायदों 10.1 आव दङ भारत सरकार आरो आसाम सरकारनि जि पेकेज बेखौ गायसननांगौ दा बे बाथ्राखौ लानानै जोङो दाख्लैबावै जेला सोंबाय आसाम सरकारा बुंबाय 180 crore नि प्रजेक्टआ सेंसन जानानै दङ भारत सरकारा बुंदों 655 crore नि प्रजेक्टआ सेंसन जानानै दङ आरो बे इनफ्रास्ट्राक्चार इन्स्टिट्यूशन जुदि डेभेलपमेन्ट जायोब्ला बिटिआरनि जि जौगानाय बियो आरोबाव मोनसे आथालाव मोनहैगोन दा बेखायनो जोंनिफ्राय टाइम लाइन होदों 22 जानुवारि 2024 फाउन्डेसन लेया जानांगौ आरो बिनि कनस्ट्राक्शननि खामानिया जानांगौ 10.2 आव जि माने रिक्रुटमेन्टनि बेबस्था लिरनाय जादोंमोन आसाम सरकारखौ नारसिननानै आसाम पुलिसाव 2% एक्स एनडिबिनि थाखाय रिक्रुटमेन्टनि बेबस्थाखौ बेयाव लाखिनाय जाबाय आरो बे एप्लाइआबो सोलिगासिनो फारसेथिं भारत सरकारनि बेलायाव जोङो पारामिलिटारि आरो अग्निबिराव थिसननांगौनि थाखाय स्पेसियेल बेबस्था खालामनांगौ होननानै जोङो खावलायदों दा बेखायनो जिखिनि कमिटि दङ जइन्ट मनिटरिं कमिटि आइजिपि लेभेलनि कमिटि आरो बिटिआर काउन्सिल लेभेलनि कमिटि एडभाइजरि कमिटि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो बाउन्डारि कमिसन माखासे कमिटि कमिसन एडभाइजरि बर्डफ्रा दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों सोरबा जोंखौ बुंनो हानाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बे सरकारनि माखासे इनिशिएटिभ एक्सन डेभेलपमेन्टफोरखौ मानो बेबायदि आवरायदों बिथांमोना सरकार नामा बिथांमोना माने गभर्नमेन्ट नामा बेबायदि सोरबाया दिनै सोंखारनो हानाय बेबायदि सुबुं जोंनियाव गोबां उजिबाय दिनै गावनो गासै जातिनि मालिक होननानै गावखौनो रिप्रेजेन्ट खालामनो नागिरो व्हेरेस बिथांमोना आन्दोलननि कुनु बेबायदि थासारिखौनो नुबोआखै फेसबो खालामाखै आरो मेक्सिमामानो बेबायदि परिबेसनि सुबुं दा बेखायनो जोंनि बाथ्राया स्पष्ट जों सरकार नङा जों जाबाय एकर्ड सिगनेटरि अर्गेनाइजेसन आरो सिगनेटरि अर्गेनाइजेसन हिसाबै जोंनियाव बिबानाव फाफ्लियाव जिहेतु दङ दा बेखायनो एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ मा दफाया इमप्लिमेन्ट जाखो आरो माया प्रसेसआव दङ बेसेबां जाबावनांगौ बिनि गासै बाथ्राफोरखौ रायजो राजानो मिथिहोनाय खिन्थानाया जोंनि बयनिबो माने दायित्व आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिबानखौ रुजुननानैसो जिखिनिया इमप्लिमेन्ट जाबाय बिनि गासै
मा तथ्य पाति जोङो माने खोब क्लियारलि रायजो राजाफोरनो फोरमायदों बेयाव कुनु बेबायदि हिडेन बेबायदि लुक धाक खालामनांगौ गैया जायफोर इमप्लिमेन्ट जादों जादों जायफोर जायाखै जायाखै आरो जायफोर जाबावनांगौ बिनि थाखाय सोमावसारनांगौ बिनि थाखाय आन्दोलन खालामनांगौ आवाज होनांगौ एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय बिनि थाखाय रायजो राजा बयबो जोंनो अपिनियन आरो जोंनि फिडबेकखौ बयबो होनांगौ होननानै आङो खावलायो